थांनाय 9 जुननि फुंनि 10:30 रिंगासो समाव मोनसे हरखाब जाब्रबथाय जादोंमोन बाक्सानि आनन्द बाजाराव। बाजार गेजेरावनो थानाय फांसे गिदिर सिमलि बिफांनि गिदिर दालाइ गोग्लैसिनानै माखासे सुबुङा जोखोम जादोंमोन आरो माखासे दखानदारफ्राबो खहा जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बरपेटा बिसिडिसि सिंनि खलबारि गामिनि 47 बोसोर बैसोनि मेब्र मुसाहारि, 50 बोसोर बैसोनि गाला स्वर्गियारिया बाजार खालामबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। बे जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय हालोदाव गोजौ फाहामथायनि थाखाय बरपेटा फखरुद्दिन आली आहमेद हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन। बिसोर सानैखौ मैया मंगलबारखालि देहा फाहामसालिनिफ्राय न' फारसे लाबोनाय जाबाय। बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज मोननानै न'आव लाबोनायखौ खौरां मोननानै कलबारि गामियाव सालबारि बियाबनि UPPLनि TCLCCनि मासिगिरि बिनद मुसाहारिया खौरां लाहैनायजों लोगोसे दोलोनि सोद्रोमाफोरखौ बेयाव खौरां लाहैनायाव बाहागो लाफानो लोगोसे मोजाङै सावस्रि नायनो थाखाय अनसुंथाइबो होदों आरो सावस्रिखौ मोजां देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो थाखायबो न'खरखौ खावलायदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। दिनैहाय बे कलबारि गामियाव जोङो थांनाय 9 जुन खालि आनन्द बाजाराव जि दंफां बायसिननानै मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन। बिथां मेब्र मुसाहारिया गाज्रि जखम जादों, आथिं बायदों आरो खुगायावबो गन्थंआवबो बिथाङा जखम जादोंमोन। दा बेखौ जोङो खौरां लानो फैदोंमोन। दिनैहाय बिथाङा न'आव दंफैयो मेडिकेलनिफ्राय, साननैसोनि उनाव आरोबाव चेकआपआव थांबावगोन। दा बिथाङा खोब गाज्रि जखम जादोंमोन। दा बिथांनि रांखान्थि अबस्थायाबो थिग मोजां नङा। दा बेखौ नायनानै जोङो एसे जि हायो आरो रांखान्थि अनसुंथाइ होनायजों लोगोसे बिथांनि देहाखौ जों खौरां लानो फैदों। नुबाय एसे मोजाङाव फैबाय, जे आसा खालामो आरो इसोरा बबेयाव लांनाय जादोंमोन देहा फाहामसालियाव? बिथांखौ बरपेटा मेडिकेल कलेज फखरुद्दिन आली आहमेद बे मेडिकेल कलेज बेवहाय फाहामथाय होगासिनो दंमोन थांनाय 9 जुननिफ्रायनो। बिथांनि जि आथिं बायनाय, बे बायनाया कमप्लिटलि अपारेशना जाबाय आरो अपारेशन साक्सेसफुल होननानै बुंनांगोन। आसा खालामो आरो थाबैनो मोजां जागोन। बे आनन्द बाजाराव सिमलि बिफां दालाइ बायसिननायाव साबेसेसो ओरैनो जखम जादों? बेवहाय गासै साथामा गाज्रि जखम जादों। बेनि अनगायैबो खम जखम जानाय आरो दंबावो। जों नैबे कलबारि गामिनिफ्रायनो सानैया जादों। बे सानैखौबो जोङो दिनैहाय खबर लाबाय आरो बिथांमोननि देहायारि जि अबस्थाया एथ' मोजां नङाब्लाबो सिगांनिख्रुइ अनेक इमप्रुभ जादों। जों बेखौ नुदों, जे आसा खालामो आरो थाबैनो मोजां जागोन। फाहामथाय होनो थाखाय माबा मोनसे राहा लानांगोन। जों राहाखौ लागासिनो आरो नंखायनो जोङो बे न'खराव फैनानै जों खौरांबो लाफैदों दिनैहाय। बे आरो जों जाय बिथांमोना सिगाङावबो जोङो खौरां लादों एक्सिडेन्ट जानाय टाइमावहाय। बे नेचारेल मोनसे केलामिटि जाबाय, जेराव दंफां बायसिननानैसो जानाय। दा बावहाय जोङो सिगाङावबो जाग्रा जाग्रिबो जों खबर लादों आरो दा मेडिकेलनिफ्राय बिथांमोना साननैसो न'आव थिनहरथ'नाय बे अबस्था, बे समावबो जों खबर लादों आरो। मेडिकेलनिफ्राय माब्ला लाबोनाय जादों? बेखौ दिनै सानसे जाबाय, मैयाहाय बेवहाय न'आव लाबोथ'दों आरो सप्ता खनसे बेवहाय न'आव रेस्ट लानानै आरोबाव थांफिनगोन आरो। बिथांनिया खुगायावबो मोनदोंमोन, गन्थङा गुग्रुबदोंमोन, आरोबाव आथिं लेफ्ट साइड राइटमोन ना? बे आगदा साइडआव आरो हान्थुनि गाहायाव सथाम जादों बिथांनि आथिङा आरो मोदोमाबो गुग्रुबदों, गेब्लेदों आरो। दा ओंखायनो हामनायाव खुब सम्भब एसे सम नांगोन। जायखिजाया हारायाल' जुदि सथाम जानायमोनबा खोब थाबनो रिकभार जागौमोन, नाथाय बे मोदोमाबो गेब्लेबाय जेराव एसे खोब सम्भब सम नांसिगोन बायदि नुदों। अब्लाबो डक्टरा सियर मोनसे खोथाखौ होदों जे बे हामथारगोन होननानै, आरो जोंबो फोथायनाय दङ मानसिया खोब मोनसे माबायाव फैबाय। जाजेननाय टाइमावथ' खोब गाज्रिमोन, दा खोब मोजां मोनसे पजिसनाव फैफिनबाय आरो।
आंना रासारा ओमफ्राय खर' ओरैया बुनानै थैदो दुगैजोबदो आरोखि आं मालायफोर बुंनाय हिसाबै आंथ' डिउसार गैयानो एख' माबायानो गैया बेनिफ्राय लास्टआव आरो बोखाना लाबबासो आं एसे हुस्थिर फैदोखि आरोखि हुस्थिर फैनानै आरो थैयाबो ब्लाडआबो थांबाय बे लास्टआव बरपेटायाव लांदोंमोन बेनिफ्राय बरपेटायाव बेलेगनि माबाखौ कागजखौ मोननानै नर्मेल होननानै आंखौ न'आव एगारफिनदो आरोखि खै थारिखमोनब्ला आं बेखौ गोसोआव गैया मेडिकेलनिफ्राय आं दाखालि लहार आसामनिफ्राय बङाइनिफ्राय आं सानथामसो जाखोना सानब्रैसो जाखो आं बावलायलांबाय आरोखि दा बिफां माने सोमलि बिफां ना मामोन इयो दालाया सोमलि बिफांमोननो बाजारावनो दंमोन बाजाराव दंमोन बेसेबा गोजानावसोमोन ना माबाया आं जानायनि माबा जाथाय जानायनि सोमलि बिफाङा बिराद गिदिरमोन नामा गेदेरमोन साबेसे जखम जादों होनदों नोंसोरजों जोंदो सौरा सासे जाफादों होनदो बेनिफ्राय जों गामिनि सानै आंदो ओमफ्राय सासे आथिङा मा बायदोंनो आं बेखौबो मिथियाखै आं खोनादोंसो आरोखि बाजार खालामनो थांदोंमोन माने बाजार खालामनो थांदोंमोन बाजार खालामनो हठात जाब्रबबाय बारहुंखाबोथ' गैयामोन खालि बारहुंखा गैयामोन अखा दंमोन नामा अखाबो गैया गैयाना आं थारमाने अखा हाजानो गिनानै ओरैनो इथा दंमोन नालाय बेखौ ज' खालायनानै आं दुगै लोबस्राङै थांबाय बाजाराव थांनानै बेखायनो बिदि जाहैबाय आरो बाजार साजार खालायनानै ओंखारबोनो नागिरनायावनो मा जालांखो पात्ता गैया दे जागोन दे जाथाय खोनानानै बिनद मुसाहारिया आंखौ सारा खबर लानो फैदोंमोन आरो दिनै खबर लाना थांबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन